आंथ' बहुत साबायखर जाहा मानगोनां चिफ सारा जे आं जि निउस लेबाव होबाय फैसानि थाखाय जि खस्थ' जादों होननानै आङो होबाय बिनि थाखाय जेनेबा बिथाङा जे आंखौ साननैनि गेजेरावनो अननानै जि आंनो 5 लाख रोजा रांखौ होनायनि थाखाय आं बिथांखौ आंनि गोसो गोरबो सिंनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावबाय मानो होनब्ला इयुथनि जाहा मावथिफोराबो आंखौ बहुत हेल्प खालामबाय बिनि थाखाय आं बिथांमोनखौबो रोजा रोजा साबायखर आरो मानो होनब्ला जोङो बेबायदि खम समावनो बिथांमोना जे जोंनो बेबायदि 5 लाख रांखौ जोंनो होनायनि थाखाय आं बहुत रोजा रोजा साबायखर मानो होनब्ला हाग्रामा सारा बयखौबो अनो नाथाय बिनि जिउआ बहुत गोलाव जाथो सानफ्रोमबो जोङो बिथांजों माने बेबायदिनो जुगाजुग लानानै बेबायदि हेल्पखौ मोनबाय थानो हाथो आं बेखौनो मिजिंथियो नाथाय आंनि फिसालनि फरायनायनि बेलायाव नाथाय जोंसो होनांगौमोन नाथाय जों होनो हायासै बिथाङा जे जोंनि बिबानखौ आखायाव लानायनि थाखाय आं बहुत माने आंनि गोसो गोरबोनि सिंनिफ्राय साबायखर इयुथनि सोद्रोमाफोरा जे आंखौ अननानै बिथांमोना जे आंनो बे 5 लाख रांखौ होफैनायनि थाखाय आं बिथांमोनखौबो साबायखर बावो आरो दिनैनि बेलायाव जे आंनि न'खरा जेबो गैया होननानै बिथांमोनाबो मिथिबाय नुबाय गावसोरनो न'आव नायफैबाय बिदिनो हिसाबै बेबायदि आंनो बिथांमोना फैसा गथायनायनि थाखाय आं रोजा रोजा साबायखर मानगोनां हाग्रामा सारखौ रोजा रोजा साबायखर आंनि बे खम समनि गेजेरावनो जे मानगोनां हाग्रामा सारा दैथायहरदों मानगोनां इयुथनि मावथिफोरनो बेनि थाखाय आं बिराद गोजोननाय मोनदों आंनाव अनसुंथाइ 5 लाख हरदों बेनि थाखाय आं बिराद रोजा रोजा साबायखर आरो मावथि हान्जाफोरखौबो आं रोजा रोजा साबायखर बावो आरो इयुनाव सोरबाफोर आरो दावगाखांनाय सेंग्रा लाइमोन आफादफोर सिखारोबा मानगोनां हाग्रामा सारखौबो बिदिनो अनसुंथाइ होनो आं गुरै खावलायहरनाय जाबाय।